Good morning लोगोफोर दिनै आं मा खालामनो नायनाय दिनै जात्रा खालामगोन दिनै बिलाहि खादो नै जात्रा बिलाहि टमेट' जात्रा दिनै खादो फार्स्ट टाइम सिंगिलु बिलाहि तो बहुत लक्ष्य बसत पकाना यार पकिसे बहुत पकिसे itu nih bilahi saya bilahi ura nih koru bilahi oh bisa oh my god इसको बिलाही बोलता है बिलाही बहुत पकिसे हली बिलाही माने फर्स्ट टाइम सिंगिसु फर्स्ट टाइम कैसे हो गया तेरा पुत्र गाजर अलग अलग होइसे आरो गाजर अलग अलग होइसे इते जलकिया तो सा सब सिंगिया सा पकिसे दा kun palisini rasi kali bilahi ke bagan hoga usta bilahi apsia na ingkan singo semun dina kai bilahi gastu corona lokal bilahi lupa sama lagi uri bilahi atuh kebangane bilahi mane komplit monjogakhै komplit monbaथ' pindah sarwini botisnya जासिगोन kerja bilahi juga bilahi gitu udah ya gaiथ'लामोन बोथिसे जाबायमोन थेवब्लाबो उनाव साननैसोनि उनाव आरो मोनबावगोन कि मजा मोनगोन आरो मुलायाबो बारा बेदर थाखैलै माथो मोजाङै नायबोनाय फांसेयाव pias bilahi bane ki moza pias bilahi pias ka pad लोगोफोर आंनि खेथिखौ माबायदि नुदो कमेन्टआव लिरना हरदो होख्ला आरो बेंनाथ' फुल दिसिबासो कामवा नाय बिसरबा লাগা হইছে বিলাহি কি করবি আর বিলাহি बिसरबा লাগা হইছে ভিতরে উঠায় না বস্তুয়া ফান্ডোয়া আপনারা আসলে
माथानिसो एसे नै फानलुआ मोनलायलायदो आंनि खेथिखौ नुबाय दा माबायदि नै आंनि खेथिया अकल बिलाइ साइड साइडआव फानलुआबो अलप रादो रानायालाय बारा रायाखै फानलु गोसोम होनो इखो फानलु ब्लेक चिलि होनो आरोना थिग गायना दोन दे पियाजबो बिलाइ लांनोसै मोननैसो पियाज बिलाइबो फुनोसै धमाका रे धमाका ओ मेरी जाना नहीं उसको क्या बोलता है पियाज बिलाइ भी लाबाय दानिया बेखौ साफा खालामनोसै थुन्दाया जाथ'वाखै नै थुन्दाया गोरलै पियाज बिलाइ लाबोनोसै मोनसे न पियाज पात लेके जाता है आरो मोनसे बुखुबावनोसै बुखुआबा इयो आलुआ बेदर थाङाखैना इयो बेदर थाङाखै बिलाइखौ जानो मोजां आरो बिलाइखौ जानो गारनायसो बानाय लाबाय आरो बुस्थुखौ बिलाइखौ लानो ओमफ्राय दा गैया दिनै बिलाहिया बारा मोनाखै दिनै फार्स्ट टाइम नालाय ओमफ्राय आं दा गेट मारिसिगोन मारिबाय आंनिया खेथियाव गेट दोंलायो बेनिफ्राय इयाव बेखौ मारिनो गोनां जायो नङा होमबा आंहा बेखौ दानिया सुसिगोन आरो इयाव औवायाव दोनबाय हायाव बेनिफ्राय नै बिलाइ थाइनैसो दंबो एसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा जोब्बाय बिलाहिया दिनै मोजां नुदोबा लाइकखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर थेंक इउ खुलुमबाय।